बे जाहैबाय मेन लाइन आङो बे मेन लाइनखौ खेवनानै नैथिंजाय दाननानै दोनथ'बाय हा इयावहाय लाइन दं हा इयावहाय एसे नांबाथाय सेस आरोना उरायलांनोबो हागौ मायावबा बिरलांनोबो हागौ। फैलायबाय सारमोन दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै नोंथांमोननि सिगाङाव नुजाफैलायबाय। दिनैनि भिडिअ जाहैबाय माने आंनि न'नि मिटार बक्सआ माने गाज्रि जाबाय आरोना दा बे मिटार बक्सखौ गाज्रि जाबाय नालाय बे मिटार बक्सखौ माबायदि चेन्ज खालामनांगौ माबायदि लागायनांगौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों सोलोंनोबो हागोन फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायब्लाथाय सोलोंनानैबो लानो हागोन नोंथांमोना माब्लाबा समाव न'फ्राव जुदि मिटार बक्सफोर माबाफोर गाज्रि जायोब्ला नोंथांमोना रोङाब्ला आंखौ लेंहरनो हागोन आङो माने बानायो बेफोरबायदिनो लाइन कारेन्टफोर बानायो बिदिब्ला आङो गावनि न'नि मिटार बक्सखौ माबायदि चेन्ज खालामनांगौ पुरा गासिखौबो नोंथांमोननि सिगाङाव आङो देखायलांगोन बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायब्लानो जाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होदो आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। थ' सारमोन नैबे जाहैबाय पुराना मिटार बक्सआ बेखौनो आङो दायो चेन्ज खालामगोन। नैबे जाहैबाय गोदान नैबे जाहैबाय पुराना बे पुराना मिटार बक्सआ माने आंना गाज्रि जाबाय नालाय बेखौ दायो आङो चेन्ज खालामनोसै माबायदि चेन्ज खालामगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायब्ला मिथिना मोनगोन आरो ना नैबे गोदानखौ दायो आङो बेवहाय लागायसिगोन। बेखौनो आरो खेवरना लानोसै नैबे जाहैबाय मेन लाइन बेवहाय लाइन दं बे जाहैबाय मेन लाइन थ' सारमोन आङो दायो मिटार बक्सखौ खेवबाय नायनो हागोन नैबे जाहैबाय मेन लाइन आङो बे मेन लाइनखौ खेवनानै नैथिंजाय दाननानै दोनथ'बाय हा इयावहाय लाइन दं हा इयावहाय एसे नांबाथाय सेस आरोना उरायलांनोबो हागौ मायावबा बिरलांनोबो हागौ बे जाहैबाय मेन लाइन नैबे जाहैबाय साप्लाइ दायो बेवहाय लाइन गैथ'ला दायो आङो नैबे मिटार बक्सखौहाय चेन्ज खालामसै आङो दायो गोदान मिटार बक्सखौ बाव लागायनोसै इजि दै सारमोन बारा इदि माने इमान खामानि गैया जास्ट मिटार बक्सखौ सोलायनोब्ला बिराद इजि आरोना सिम्पोल खामानि नोंथांमोना जुदि हायोब्ला गावनो सोलायनो हायो खिन्थु आं बुंखायो गावनो ट्राइ खालामनानै मावनो दा नाजा मानो होनोब्ला एसे मिस्टेक जाब्लानो नोंथाङा जारकाबो जानो हागौ बोजानोबो हागौ जिउबो गोमानो हागौ बेनिखायनो आङो बुंखायो क्लियार खालामनो हायो नोंथांमोना भिडिअखौ नायनायनि गेजेरजों बेफोरबायदि मावनो दा नाजा आरोना नैबेखौ दायो चेन्ज खालामसिगोन आङो नायलांबाय थाब्लानो जाबाय ससेल' जागोन भिडिअआ नायनो हागोन सारमोन दायो आङो पुराना मिटार बक्सखौ खेवनानै गारबाय आं दायो गोदानखौ लगायबाय नोंथांमोना नायनो हागोन नैबे जाहैबाय S1 S2 बे जाहैबाय लाइननि दै सारमोन ओमफ्राय नैबे जाहैबाय L1 L2 बे जाहैबाय साप्लाइ दै सारमोन बेवहाय नायनो हागोन नोंथांमोना बेयो जाहैबाय लाइन ओमफ्राय नैबे जाहैबाय साप्लाइ दायो आङो पुराना मिटार बक्सखौ खेवनानै गारबाय दायो आङो गोदानखौ लगायबाय नोंथांमोना नायनो हागोन माबायदि कानेक्सन माने इजिथार दै इजि बेफोरबायदि माने एथबां खामानि गैया माने रोंग्राफोरनि थाखायसो इजि दै रोङैफोरनि थाखायथ' गिनांगौना बोरै बानायनांगौ बोरै मा खालामनांगौ रोंग्राफोरनि थाखाय माने बिराद इजि बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों बेफोरबायदि बानायनो दा नाजा गले गले बुंखायो माबा मोनसे गोरोन्थि जायोब्ला माने जारकाबो जानो हागौ बा सर्टबो जानो हागौ बेनिखायनो नोंथांमोना साबधान नोंथांमोना लाइनमेनफोरखौ लेंहरनानै बानायहोब्लानो जाबाय आं दायो माने एसे रोंखायो नालाय बेनिखायसो आं बानायदों बिदिब्ला आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन नोंथांमोना मोजां मोनोब्ला मोनसे लाइक होदो नोंथांमोना दायो नुनो हाबाय मिटार बक्सखौ माबायदि सोलायनानै मिटार बक्स गोदानखौ माबायदि लागायो बिदिब्ला आङो दायो भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन थाबैनो लोगो मोनफिनगोन गोदान भिडिअ एबा गोदान बक्सजों जय बर' हारिनि।